हामबायसै थ' बारायगासिनो दं जोंनिया साथाम जाबावबाय साथाम जाबाय आं बेखौ गारबाय ओंखायनो नोंसोरखौबो गारजानो लुबैयो जाबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमथिखा प्राइमारि अफिसावहाय ओमफ्राय दायो प्राइमारि अफिसावहाय मिटिं दङ दा बे मिटिंखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो गोसो जादों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांनो हागोन दायो चिरां जिल्ला आमथिखा प्राइमारि अफिसाव जिथुनाखि 18 नं मानास सेरफांनि जिथुनाखि मोनसे समाव BPF दोलोनिफ्राय टिकेट लानानै देरहानानै फैनाय दायो UPPL आव महरै दङ सारा ओमफ्राय दा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि बागै दासिमाव माबायदि आवगायनानै दं सारा बेखौहाय रायजो राजानिसिम एसे मिथिहोहरनो थाखाय सानैसिम खावलायनाय थाबाय खोथाया जाहैबाय सिगां दुखुनांथाव बाथ्राखौनो बुंनो नागिरदों आङो दुखुनांथाव बाथ्रा आसामाव कंग्रेसआ गोमानानै थांगासिनो दं आरो बिटिआर ओनसोलाव BPFआ गोमानानै थांगासिनो दं बे बुस्थुआ दिनैनि दिनाव रोखा जानानै दं खारना जाहैबाय दिनैनि दिनावहाय 1 नं लकसभा समस्तियाव मानगोनां जयन्त बसुमतारिया जे बिपुल भटआव देरहागोन बेयो फोरमान जानानै दङ दिनैनि दिनाव जों रावजोंबो कन्टेस्ट जागोन होननानै बुंनो हाया जोंनि टारगेटआ दिनै ओरैबायदिसो दिनै चिरां जिल्लायाव मोनब्रै BTC कन्स्टिट्युएन्सि दं बे मोनब्रै कन्स्टिट्युएन्सिनि बिथोराव बबे BTC कन्स्टिट्युएन्सिया बांसिन भट होनो हागोन बेनिसो जोंनि दिनाव कम्पिटिसन सोलिगासिनो दं मोनब्रैजों कम्पिटिसन जागासिनो दं बेनिसो जुद्ध जादों सोरबा BPFखौ फेजेननो थाखाय नङा जेनखारायाथ' जेनखाथारनाय बेखौ फेजेननो थाखाय कम्पिटिसन नङा दिनैनि दिनावहाय UPPLजों मोनसे कन्टेस्ट जानो थागासिनो दं बे ब्लक बै ब्लकजों सोर बांसिन भट होनो हागोन बेनिसो जुजिनायनि केम्पिं सोलिगासिनो दं गतिके दिनैनि दिनावहाय भारतनि प्राइम मिनिस्टार थामथि खेबनि थाखाय जे नरेन्द्र मदिखौ खालामफिनथारनांगौनि सार्थआव जोंनि बिटिआर ओनसोलनि आइजोफोर लोगोसेयै जोंनि अन्तत चिरां जिल्लानि आइजोफ्रा एकदमबारे लोब बाहागो लादों बाहागो लानायनि खारना नैबेनि जे जिहेतु भारत सरकार भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिनैहाय आइजोफोरखौ जिबायदि सन्मान जिबायदि अधिकार जिबायदि नायदों बेखौ नायनानै दिनैहाय आइजोफ्रा बेयाव मुग्ध जादों जायनि थाखाय आइजोफ्रा गासिबो ज' जानानै नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार खालामनो थाखाय बिसोर हाथे खामे लागिगासिनो दं गोजोननाय थाबाय सानैसिम बेखिनिखौ मेसेज हरनो थाखाय मिटिंआ जोबनानै थांबाय नै ओमफ्राय गोबांथार गावबागाव न'फ्राव थांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैरैहाय आब'मोन दंबावो आरोना जिथुनाखि बिनानाव सोमोन्दो जानायबो ओमफ्राय गोसोफ्राव माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों जों सारमोननि दाबावै मेसेज होलांनायखौ जोङो खोनानानै जोङो बिदिनो सारनि प्रमद सारनि दैदेननायाव जोङो नैबे अनसाय बिथांखि जे प्रफेसार रांखौ जोङो मोनबाय जोङो मोनजोब्बाय सेल्फ हेल्पनि ना सेल्फ हेल्पनि बिथांखिखौ बेनिखायनो सार प्रमदखौ रोजा रोजा साबायखर ओमफ्राय बेजों लोगोसे नोंसिनि बे ओरैनो आमथिखा BCDC हिसाबैहाय मोनबेसेसो ग्रुपआ मोननाय जाखो जेनेबा 20 मा 20 20 ग्रुप बायदि मोनबाय ना फार्स्ट 80 आच्छा